Mai Musa Namga ni Adi ba Misa jok ma Donga Mandi banga songni ma Songni we er gopani ba dong mula jora Mai ben donga ha Mai ben donga wak donga do donga Jiba hongkan nokci diang kun ariangan ariang kuza Nokca Wa yang berapa? Basko Basko 2019 Khulumbai logoफोर दिनैनि बे गोदान ब्लगाव बहा थांनाय जागोन बेखौ मोनथिरोङा ओमफ्राय फैदों सासे भुटान बर्डारनिफ्राय सोमदोन बरगयारि ना जों सानैजों दिनैहाय बिनि BMW जों बबेसिम थांनाय जागोन साननाया टिपकाय सानदों ओमफ्राय टिपकायाव सानबेसे जानाय जायो पर्बत जरा टिपकायावहाय बावहाय खोनानो मोनदों टिपकाय पर्बत जरानि थारुना गोथाव जायो अमा बेदरजों जायोबा मिलु हाबो होननानै खोनादों अमा बेदरानो जा ना गोथाङानो जा बा बायदि रोखोम माबाजोंनो जा थेवबो ओरैबायदि गोथाव मिलु हाबो होननानै बुंदों मेन टारगेटआ जाहैबाय मेन चेनेलाव हाबना नायनांगोन दे नोंसोरो एक्सन डिबिनि बै समाव जेब्ला सिजफायार जाजेनदोंमोन गिबि खेब मुंख्लं जानाय बै नखरावसो थांनो नागिरदों बिमा बिफा लिंहरबाय थादों बिफायाबो महा इन्टारेस्टखा ओमफ्राय जि गामियाव थांगोन आजि बोसोरसेयानो जाफ्रामबाय थांनाय जायाखै बे गामियाव ओमफ्राय लिंहरबाय थायो आंबो बुङो थांगोन होननानै ओमफ्राय थांनाय जायाखै खिन्थु दा एसे थांनि दान्दिसे नायलांबाय थाथ' फैयै जों क'क्राझार टाउन दै गारि सिंनि बाहेरनिफ्राय एसे खोन्थानोसै दोमैलु जादों एसे BMW खौ बिथां गंगा गस्लाया मानिलाय आगर दाग्रा आफादनि गस्ला आंनि चेनेलावथ' मिथिखाबाय नैबे गुदामाबो नारेंखल खलथानि गासिबो अर्गानिक गोजा नैबे नारेंखल खलथानि बे आरो पियर सुति पियर कटन दानायनि दानाय बायनायबो गुदाम आगर ना माबा होननाय दंबावो आगराबोथ' बिराद मोजां पियर गोजा ना गुदाम आगर जायफोरनो नांगौ बायनो हागोन आगर दाग्रा आफाद साफागुरियाव सना हटेल साखाथियाव बेयाव आरो फैनानै लांफैनो हागोन गोजान मानसिफोर फैनानै लांफैबाय आगर दखान मोनना आगर दाग्रा आफाद आगर दखान आरो आगर दाग्रानि आफाद बावहाय फैनानै लांफैनो हागोन CRPफोरबो हाबो खिन्थु आर्मिफोरबो हाबो बावहाय गोजाननि माबाफोरा फैयो थ' बिदिब्ला जों थांबाय थानोसै नङा होमबा लासै टिपकाय फारसे नोंथ' भुटान बर्डारनिफ्राय फैनाय फुङावनो फैना जिरायना थाफैबावदों आंनावहाय आं फैला सिखाराखैनो टाउननि मानसिफ्रा एसे स्ल' माने उन्दुनायाबो लेट उन्दुयो नालाय टाउननि मानसिफ्रा बेबो मोनसे ओमफ्राय सिखारनायाबो लेट सिखारो खिन्थु गामिनिया 7:30 ओंखाम जाखायो 8:00 बिसिनायावखासै फुङाव 4:30 5:00बाथाय सिखारबाय बेनो डिफारेन्सआ धुबरी डिस्ट्रिक्ट बेलतली जायगा होननाय जायगाखौ जों मोनबाय दा जों क'क्राझार डिस्ट्रिक्टखौबो बारो BTR खौ जों बारबोनानै धुबरी डिस्ट्रिक्ट बेलतली नामा बेलतली गंगार फंबाय बेलतली सारियालिनिफ्राय जोङो नेशनेल हाइवेआव हाबफिनबाय दा जों आरो थिक माबाव BTC आव हाबफिनगोन बै ससेनिफ्राय मानियाजों हाबफिनखायो दा हाबफिननानै नायनोसै बेवहाय एसे जायगाया BTCब्ला जायगाया एसेब्लाबो मोजां जायगा हाबनो थाखाय बा थानो बा मस्ति थान्दा गुसु ना बेफोरबायदि जायगाखौ जों मोनलांगोन एसे एनै हाजो हाला बेफोरबायदिबो मोनगोन आरोखि थ' बिदिब्ला जोंजों लोगोसे दान्दिसे थाफाबावनो मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो दे बेलाय बिर जोहोलाव ना राजा फैयो जों दा बग्रिबारि ना गेटआ बैयाव थाबोबाय ओमफ्राय आं गेटखौ खोन्थानाय जायासै बेखौ जुदि नायनोब्ला सोमदोन बरगयारिनि इउटुब चेनेलाव हाब मोजां बुजिगोन मोजां एक्सप्लर खालामो बियो बे ससेयाव फैयै जोङो लेफ्ट साइडआव हाबनाय मोनसे लामा बे जाहैबाय लेफ्टनिया डाइरेक्ट मन्दिराव थांगोन जों दा राइट साइडआव टिपकाय ओमफ्राय बे मोननै लाइन जायो V साइज जायो लामाया लेफ्ट साइडआव बे गेजेरावहाय बीर सिलारायनि मोनसे मुर्ति दङ दे बारा रायलायबाय थानो सम गैया जोंथ' नै हाजो मोनबाय हनै मन्दिरा बै जोंनि मन्दिर
मेला जाग्राया हननै बेफोरावनो जाजोबो मेलाया मा हाजाबो थाबाय बेनोब्रा हाजोआनो जालांबाय महामायानि गराय गारि दै जिबनाव नुफेरा दांनायनि जिबनाव कामर मारिबो नाखिब्रा ना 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 बेटा ना बेटी এটা মাইকি माइकी বাচ্চা বাচ্চা বুচ্চা আছে না নাই নাই বাচ্চা এইটো গা চা ধুৱাই দিব লাগে ব্ৰা কৈ কিমান মান ওজন টানিব পাৰে নাই বেছি নাই 5 6 5-6 মন ঘৰ ক'ত এই ইয়াতে খামাৰে আচ্ছা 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 এইটো ৰাস্তা ক'ত যাব এটা মন্দির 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 মহামায়া মন্দির না আচ্ছা এফালে এইটো রাস্তা এটা সানঘাট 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 दा जों ओरैहाय थाङोब्ला ना लेफ्ट साइडजों थाङोब्ला महामाया मन्दिर मेथाइयावबो जों खोनाबाय थानो मोनो महामाया बग्रिबारि महामाया मन्दिराव हाबा लाहैनोसैथो होनलायनाय अबसे जों हाबा लाखाबाय बे लाखानायाव आरो मानोबाव सेकेन्ड टाइम बाव नङा होमबा थ' बिदिब्ला जोङो रायजो राजाजों होसोजागोन दा ओरैहाय बग्रिबारि महामाया मन्दिर ना हाबा जाहैनायनि जों दा टिपकाय थांनोसै चल्लो बिदि चल्लो होनो मोना आंना थुदो बिदिब्ला जों दावखोलांनोसै नागि नामगि नाम ना सिरेन बर्मन बर्दा कुन जागा राजापाड़ा आच्छा आच्छा दे धन्यबाद साल बागान जों मोनफैबाय फैयै फैयै ओरैबायदि मोजां समायनाबो साल बागान बावहाय खुनसेसो सौग्रावना थैब्लाबो अरजाया ओरैबायदिखानो बायै साल फिसा दा बुंसै बे जोंनि थाखायथ' नङा जाहैबाय जायफोरा फिल्म मुभि खालामोना बर' सावथुन मुलुगनि बेफोर जायगा ओरैबायदि गुन्दाफोर गेगे गागा गाबलायनाय बेफोरबायदियाव ओंखारनो हायो आरोखि ओरैनिफ्राय हमनानै बोस्लिं बोस्ला नै लामायाबो अह बे लामाया थाङो जाहैबाय फुरा बै माबायाव थाङो माइब्रा मोननियाव थाङो दे एक्सन देबि माइब्रा होननाय सासे दङ बिनि न'आव थाङो माइब्रा नायदोंब्ला कमेन्ट खालाम माइब्राया जुदि नायदोंब्ला माइब्राया बेसेरा थैखोना थांखोथाय एकदम अबस्था गराय गारिजों ओरैबायदि नै जिगाब दाब्रायबोदों बेफोरबायदिनो फैयै फैयै हाग्रा गेजेर मोनफैबाय हरावबा खिन्थु लख्राफोर ओंखारो दै लख्रा मैदेरा खिन्थु बारा गैया बावहाय मै ओंखारो ओमफ्राय दाखायथिफोरखौ सम सम गिनो गोनां जानानै फैयो दासिमबो जोंनि जायगायाव बेफोरबायदि खाथि खाला मालाबाबो न'बो मोननाय नङा गोजानावसो जोगोम मोनगोन फुराना जायगा नैबे बर' गामि थाङो बेजों फुराना जायगा ना नैबे हाजोखौ जों नुब्ला बै समनि माबाखौ गोसोखाङो दे बेफोरबायदि ओमफ्राय नैबे बे जाहैबाय बर' गामि जोबसै बेफोर गासिबो बै सुइस गेटजोंनो जों बारोमोन गोदो बै सुइस गेटआ बिदिनो बर'फोर गामि नालाय ओमफ्राय थबस्र' बारस'बाय बे गामियाव मेन रडजोंथ' थाबायनो हाया बेयाव हाया औ थिं फाख्रि ना मा थिं फाख्रियालाय माथो बे आरोखि बे जाहैबाय टिपकाय बाजार दै बावहायनो थागोन बावहाय गैया ओइलो थुंगे जों मोनफैबाय टिपकाय बाजार ओइ बायतासार दङा बायतासार दङा मान्दि बाङा संनियाव आरो गोपनिबा दङ मंगला जरा माइ बेन दङा माइ बेन दङा वाक दङ द दङ नागाम बच्ची हाय गारि बाथि या जुं राय बाना जक माइ जं ओइ जे जुं दङ दे राबाबो आइ नइ ना जक आबो दे रेबाबो थांगासिनो दङ र टिपकाय बाजार एसे नै थुंगेनि दखान हा आया नापनो मानगोन ना मानजावा हा नापनो मानगोन ना मानजावा मिठाली हा पार्लर मानना नि soto moto tokan dia kaitesi अच्छा ला होबा जीबा हुंखान नक्सि रियांखु ना रियांखु जा 녹차 वे 양정바 बासको 바스코 2019 माइ 2000 2019 को माइ मुङा आचिक सुगा आगान बदा 아직 차다 먼저 बांग्लादेश माइना दाउदा बरक सुग माइसा मा ना मानजा बांग्लादेशनि 마시에 마시가 더 아간 sakna 이제 आसां आगान sakna हाइजा आगान sakboda akan beda kusia बे एक्चुअली बर'खौ माखासे गोरों ओमफ्राय आं बिनि डिटेल्स बबे जायगानि बेखौ आं खोन्थाला थुरानि म थुरानि आं बांग्लादेशनिफ्राय लांबाय जिबा अंखानि सिगाङाव
गुबुन देशनि हामुं येंदा गुबा दाउदे आसाम बिटिआर नि हुङा हा मो दाउ रियांना जक 아차. 이야라 징니 송차. 네 비스니 송 가봐요. 네 메틀라 마스코리 네, 메틀라. 리바게노 간티 마이 모사 남이야 남가니 뭐나 아리바 미사족마 아 오보하 सागर फेना होननाय गामियावहाय जों सफैबाय एक्सन डिब्बि बै समाव जेब्ला सिसफायार जादोंमोन अब्लानि समाव मुंख्लं जादों बा थैजेनदों गिबि मुंख्लं जाजेनदों बिनि उनाव हाबफैदों थ' बे माखासे भिडिअखौ नायनोब्ला मेन चेनेलाव हाब बर'नि बाथौ थ' बिदिब्ला आंनि अफि ब्लग 2 चेनेलखौ बावहायनो दोनथ'बाय बाय बाय